Ơi, khát vai. Ôi này, thôi đi. Cùng nó lên, không. फुजाया जाहैबाय सोब माने गामियावनो जोंनि बर' समाजा बे फुजाखौ होयो सोरबा सुनिबार सोरबा मंगलबार बेखौ लानानै जोङो जोंनि से नंगुलुनि गामियाव जों सुनिबारखौ लानानै बोसोरसालियाखौ जोङो बे जेथो फुजाखौ जों मावो नैबे जोंनि जेथो फुजा होनाया फ्राय 80 बोसोरसोनि माबायावनो थांबाय 80 बोसोरनि बारासो जानांगौ 1 बोसोर बा 2 बोसोर बारासो जानांगौ बेखिनिया जाबाय आरो जों दिनैसिम बै जायखिजाया जेठ मासनि फार्स्ट सनिबाराव जों खुंनाय जायो बे फुजाखौ बिमा बियो हामबाय फुजानि देरसिन बिमा बे देरसिन बिमानो जोङो नैबे नावाव फारौ जरासे जों होगोन दाउसा मासे हरो आरो बिनिफ्राय बिनि जेसेबांनिखि जानाय लोंनाय फलमुल गासैखौबो जों लानानै बोसोरसालिया जों गोदो गोदाय आबै आबौनिफ्राय बोसोरसालि बे हामबाय फुजायाव जोबथि बिमा संसारनि देरसिन बिमा संसारनि बेमार आजारनि थाखाय जों बे बिमानो जोङो गासैखौबो हरफाजोबनाय जायो